बेनि आगोलनि भिडिअ जों सावरायबोबाय फनेटिक्सआ जाहैबाय रिंसार एबा साउन्डखौ सावरायनाय। इंराजियाव गासै साउन्डनि अनजिमाया मोन 44 आरो बेखौबो सावरायबाय जोङो इंराजियाव अल्फाबेटआ गासै मोन 26 नाथाय साउन्डफोरा गासै मोन 44। बे मोन 44 इंराजि साउन्डफोरखौ गाहायै मोननै थाखोआव बोखावबावनाय जादों। मोनसेया जाबाय भावेल साउन्ड जायखौ बर'आव गारां रिंसार होननानै बुङो आरो गुबुन मोनसेया जाबाय कन्सोनेन्ट साउन्ड जायखौ जों खौरां रिंसार होननानै बुङो। भावेल साउन्डआ गासै मोन 20 मोन आरो कन्सोनेन्ट साउन्डआ मोन 24 मोन। इंराजि रावाव नैबे भावेल साउन्डफोरखौ फिन मोनथाम बाहागोआव राननाय जादों। गिबि नम्बर 1आ जाबाय मन'पथं जायखौ बर'आव गारांसे रिंसारथि होननानै बुङो। डिपथंस गारांनै रिंसारथि, ट्रिपथंस गारांथाम रिंसारथि। बेवहाय नैबे मन'पथंस एबा गारांसे रिंसारथिनि अनजिमाया गासै मोन 12। डिपथंस एबा गारांनै रिंसारथिनि अनजिमाया गासै मोन 8 आरो ट्रिपथंसनि गासै अनजिमाया जाबाय मोन 6। दा नोंथांमोना जुदि नैबे अनजिमाफोरखौ दाजाबोब्ला गासै नोंथाङा 26 मोनगोन। दा एसे आगोलसो आं बुंबोबाय जे भावेल साउन्डफोरा गासै मोन 20 होननानै बुंबोबाय। नाथाय मोनसे खोथाखौ नोंथांमोना गोसोआव लाखि, नैबे ट्रिपथंसनि अनजिमा 6खौ बेवहाय हमनाय जाया। जुदि बेखौ हमनाय जायाब्ला जोंनिया अनजिमाया बे मोननैखौ दाजाब्ला जोंनिया 20आनो थाफिनो। अके, थ' आसा खालामो नोंथाङा बुजिबाय। दिनै जोङो नैबे मन'पथंसनि बागै जोङो गुवारै सावरायदोनि। मन'पथं एबा गारांसे रिंसारथिनि अनजिमाया गासै मोन 20। अके, मन'पथं एबा नैबे गारांसे रिंसारथिखौ गाहायै मोननै थाखोआव बेखौ बोखावबावनाय जादों। गिबिया जाबाय गुसुं गारां रिंसार, इंराजियाव बेखौ शर्ट भावेल साउन्ड होननानै बुङो। गुबुन मोनसेया जाबाय गोलाव गारां रिंसार, बेखौ इंराजियाव लं भावेल साउन्ड होननानै बुङो। गुसुं गारां रिंसारनि अनजिमाया गासै मोन 7। गुबुन फारसे गोलाव गारां रिंसार बा लं भावेल साउन्डनि अनजिमाया गासै मोन 12। बे गासै मोन 7 सिम्बलफोरा जाबाय गुसुं गारां रिंसार, शर्ट भावेल साउन्ड गोजा। जिहेतु नैफोर सिम्बलफोरा गासैबो साउन्ड जानायलाय आं बेवहाय सिगाङाव आरो जोबनायाव स्लेश होगोन। शर्ट भावेल साउन्ड एबा गुसुं गारां रिंसारनि गिबि साउन्डआनो जाबाय अ, बेखौ अ होननानै बुङो। बर'आव बेखौ नैबे सिम्बलजों फोरमायगोन। नैथि रिंसारथिया जाहैबाय आ, बेयो बर'आव बेबायदि जागोन। थामथि रिंसारा जाबाय इ, बेखौ बर'आव बे रिंसारजों दिन्थिनाय जागोन। ब्रैथिया जाबाय उ, बेखौ बेजों दिन्थिनाय जायो। बेयो जाबाय ओ रिंसारथि आरो बेयो जाबाय ए रिंसारथि आरो जोबनायाव जाबाय नैबे रिंसारथिया या होननानै बुङो। नाथाय बर'आव नैबे रिंसारथिया गैया नालाय जों बेखौ देबनागिरि हांखोजों बेखौ फोरमायनो हानाय जानाय नङा। अके, अब्ला बेफोर जाहैबाय शर्ट भावेल साउन्डफोर। दानिया फैदो जों आगदाथि थांदोनि। नैफोर सिम्बलफोरा मा? बेफोरो गोलाव गारां रिंसार एबा लं भावेल साउन्डनि बेफोरो सिम्बल। लं भावेल साउन्डफोरखौ नोंथाङा लिरनाय समाव मोनसे खोथाखौ गोसोआव लाखिनो नांगोन। लं भावेल साउन्डफोरजों जेब्लाबो जोङो कलन बाहायो। बेफोर गासैबो साउन्ड जालायलाय जोङो बेवहाय स्लेश सिम्बलफोरखौ जों बाहायगोन। अब्ला बेफोर जाहैबाय गोलाव गारां रिंसार एबा लं भावेल साउन्डफोर। दा गिबि लं भावेल साउन्डआनो जाहैबाय अ। बर' रावाव गोलाव अ होननाय जेबो रिंसारथि गैया। नोंथांमोना जेब्लाबो गोसोआव लाखि, बर' रावाव माब्लाबो बेबायदि गोलाव अ होननाय रिंसारथि गैया। जुदिअ गैयाब्लाबो जोङो बेखौ कलन होनानै बेखौ फोरमायथ'बाय। नोंथाङा बेखौ बेबायदि होननानै हमनानै लाथ'दो। गोलाव गारां रिंसारनि नैथि साउन्डआनो जाहैबाय आ। बेखौ जों गोलाव आ होननानै बुङो, नाथाय बर'आवबो जेबो गोलाव आ रिंसारथि गैया। बेखायनो आं नैबे आखौनो बाहायनानै बेवहाय कलन होबाय, बेबायदि फोरमायथ'बाय आं। अके, बेवहाय थामथि साउन्डआ जाबाय इ, माने गोलाव इ, नाथाय बर'आव जोंहा गोलाव इ दङ, बेखायनो जों बेखौ बेबायदि फोरमायनो हायो। बेयाव उ, माने बे गोलाव उ, दा बर'आव जोंहा गोलाव उ दङ, बेखायनो जोङो बेखौ ए बायदि फोरमायनो हायो। अके, बाथि साउन्डआ जाहैबाय ओ, गोलाव ओ। बर'आव नाथाय माब्लाबो बेबायदि गोलाव ओ थाया, बेखायनो जों बेखौ बेबायदि कलन होनानै बेखौ फोरमायथ'बाय। अके, अब्ला बेफोर जाहैबाय लं भावेल साउन्ड गोजा। दानिया फैदो जोङो शर्ट भावेल साउन्ड आरो लं भावेल साउन्ड बे मोननैनि गेजेरनि जों फारागखौ मोन्थिना लानि। दा बेखौ मा होनना बुङो? अ। बेखौ जों गुसुङै बुंगोन अ, नाथाय बेखौ जों एसे गोलावै बुंगोन, ए मा जागोन? अ जागोन। आ, गुसुङै बुंगोन जोङो आ, नाथाय बेखौ मा होनना बुंगोन? आ, एसे गोलावै बुंगोन जों। इ, बे जाबाय गुसुं इ, नाथाय बेखौ एसे गोलावै बुंगोन, बेखायनो इ बेबायदि जागोन। उ, बे जागोन उ। ओ, बेयो ओ, बेबायदि होननानै बुंगोन। बेवहाय इंराजि रावाव नैबे मोननैनि गोलाव रिंसार थाया, बेखायनो बेवहाय जेबो लिरनाय जायाखै। अके, अ नि
गोलाव आ जाबाय नैबेयो आ नि गोलाव लं बाउल साउन्डआ नैबेयो इ नि गोलाव साउन्डआ नैबेयो आरो उ नि गोलाव साउन्डआ नैबेयो ओ नि गोलाव साउन्डआ नैबेयो दानिया जों बेखौ मोजाङै बुजि मोननो थाखाय खायसे एग्जाम्पलफोर लानि शर्ट बाउल साउन्डनि गिबि साउन्ड अ बेनि एग्जाम्पला नैबेयो गड हट बेवहाय नोंथांमोना कनसोनेन्ट मोननै लेटारनि गेजेराव भावल लेटार नुनो मोनदों अ बेवहायबो अ नुनो मोनदों बे अआ आसलते बेयो अ साउन्ड होयो हट गड बेबायदि बेयो आ साउन्डमोन बेवहाय नोंथांमोना इउ नुनो मोनदों बे इउआ आ साउन्डखौ माब्लाबा होयो बे एग्जाम्पल नोंथांमोना लाबावनो हायो मादार दा बेवहाय नोंथाङा अ नुदोंब्लाबो बेयो आ साउन्डसो होगोन अके थामथि साउन्ड इ खौ जोङो नैबेयाव नुनो मोनो बिग हिट बिजि नोंथांमोना मोजाङै नाय बेवहाय आइ दङ आइ थायोब्ला इ साउन्ड फैनायनि मेक्सिमाम चान्स थायो नाथाय बेवहाय जों नुनो मोनदों इउ दोङो इउ थायोब्लाबो माब्लाबा मा जायो बेयो इ साउन्ड जायो थ' बेखायनो बेवहाय बुजि होननानै बुङा जों बेखौ बिजि होननानैसो बुंगोन उ साउन्डखौ नायदों नोंथांमोना बेयाव डाबल अ बेयावबो डाबल अ थानायखाय बेवहाय उ साउन्ड फैदों नाथाय मोनसे खोथा नोंथांमोना गोसो लाखि जोबथारनायाव नायो बेयो भइसलेस जोंनिया बै भइसलेस थायोबासो बेबायदि जायोब्ला जोंना नैबे गुसुं उ साउन्डआ फैनो नागिरो अके नाथाय नोंथाङा नैबेयाव जुदि बेलेग भइस्ड साउन्ड मोनोब्ला बेयो एसे आलादा जानायनि चान्स थायो बाथिखौ नायदो नोंथाङा होननानै बुङो नोंथांमोना नैबेखौ नाय गिबि लेटारा जाबाय ए बेवहायबो ए नोंथाङा बेखौ एबभ होननानै फरायनाय नङा बेखौ फनेटिक्सआव मा होननानै बुङो जों होननानैसो फरायो अबाभ अबाभ बेयावबो another another बेयाव above another okay next a बे जोबोद इजि बेयाव पेन हेन्ड बेवहाय नैबेबो जोंनिया मा फैगोन ए फैगोन अके बेनि उनाव जोबथाना जाबाय मा होनदोंमोन आं बेखौ ए होननानै बुंदोंमोन बेवहाय गोसोआव लाखि जेब्ला लेटारा ए जायो गेजेराव जुदि ए थायो अब्लानिया फ्राय बेबायदि जानो नागिरो बेखौ मेन होननासो फरायगोन बेखौ फेन होनना फरायगोन नै बेयो मेन बेयो मेन बे मोननैनि गेजेराव एसे फाराग दङ अके नायना लानाय मेन ए जाबाय मेन फेन ए जागोन रेन बेबायदि आसा खालामो बुजि मोनदों दानिया फैदो लं भावल साउन्डनि बिदिन्थिफोरखौ लादोनि गिबि साउन्डनि बिदिन्थिया नैबे नाय बेयावबो अ दोङो नैयावबो अ दोङोमोन बेवहायबो अ दोङोमोन बे माने लं भावल साउन्ड जाखो बेवहाय ए इउ दोङो माने बे लं भावल साउन्ड जाखो नायनानै लादों नोंथांमोना जेब्ला अनि न' आर थायोब्ला बेनि न' कनसोनेन्ट थायोब्ला फ्राय नैबे गोलाव साउन्डआ फैनो नागिरो शर्ट न शर्ट गुसुंखौ बुंनाय जादों बे कट नैयाव मोननै दोङो जोंना अट कट बेबायदि नोंथाङा बेबायदि गोबां सोदोब मोनगोन बेवहायबो नोंथाङा लं अ साउन्ड मोनगोन स बे जाबाय आखौ माब्ला मोनो बेवहाय जोंना ए थानांगोन नाथाय बेजोंहाय आर थानो नांगोन कनसोनेन्ट थानो नांगोन नै स्मार्ट बेयावबो मा दोङो नै ए आर दोङो आरो कनसोनेन्ट दोङो मा जागोन बे कार्ड बेयाव मा दोङो जोंनिया नै नायनाला थ' बेखायनो बेनि साउन्डआ जागोन जोंनिया लं आ गार्ड नै जाबाय लं इ साउन्ड थ' बेवहाय गोसोआव लाखि जेब्लाबो भावला मोननै थानांगोन अब्लानिया बेयो गोलाव इयाव फैयो अब्ला बेखौ जोङो बुंगोन फिल बे जाबाय सिन बे बिन बेबायदि नोंथाङा नैबेयाव मोनसे खोथा लिरबावनो हायो नैबेयाव FILL नाय बेयाव जोंना सिंगल आइ दोङो मोनसेल' बाउल दोङो बेखायनो बेयो शर्ट बाउलावसो फैगोन बेयो अके बेयो फिल ओरै जागोन नैयो फिल बेबायदि जागोन लं नै शु अ इ शु लं ब्लु या टुकान बार्ड नोंथांमोना मिथिनो मिथिगौ टुकान बार्डखौ नेक्स्ट मोस्ट इम्पर्टेन्ट वान बेखौ मेक्सिमाम फरायसाफोरा मेक्सिमाम सुबुंफोरा बेयाव गोरोन्थि खालामनो नागिरो बे जाबाय लं बेखौ बुंगोन जोङो बार्ड शार्ट नै हार्ड बेखौ हियार्ड होननानै बुङा बा हार्ड होननानै बुङा बेखौ हार्ड बेबायदिमोन नै आइ आर थायोब्ला बांसिनै बे फैनो नागिरो अके नै आइ आर जोंहाय कनसोनेन्ट थानो नांगोन अब्लानिया नैबे साउन्डआ फैयो बार्ड शार्ट हार्ड नोंथाङा बेबायदि लिरबावनो हायो नैबे सोदोबावबो नोंथाङा आइ आर नुनो मोनदों बेखायनो मा जागोन बेयो थार्ड बेबायदि जागोन